हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउट्युब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि बागै जागोन। स' लोगोफोर अब्लाबो नोंथांमोन आं फोरमायना होबावनोसै। लोगोफोर बे भिडिअआ जागोन बर'नि मुंदांखा फावखुंग्रि बिथांमोननि सायाव जाय बिथांमोना गुबुन धोरोमनिफ्राय बिलंस खालामो। स' लोगोफोर बिथांमोना सोर बबे धोरोम एबा रिलिजियननिफ्राय बिलंस खालामो मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर गिबियाव दं जोंहा बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय मुंदांखा एन्ड मस्ट हेन्डसाम फावखुंगुर सुकबिर कार्जि बिथां। लोगोफोर सुकबिर कार्जि बिथाङा खृष्टान धोरोमनिफ्राय बिलंस खालामो। आरो नैथियाव दं जोंहा दायो जाखांफुनाय बर'नि मुंदांखा फावखुंग्रि लोगोसेनो मडेल आरो डेजी बसुमतारी बिथां। लोगोफोर डेजी बसुमतारी बिथाङा हिन्दु धोरोमनिफ्राय बिलंस खालामो। आरो थामथियाव दं जोंहा बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय मस्ट समायना फावखुंग्रि फेन्सि ब्रह्म बिथां। लोगोफोर फेन्सि ब्रह्म बिथाङाबो हिन्दु धोरोमनिफ्राय बिलंस खालामो। आरो ब्रैथियाव दं जोंहा बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय मुंदांखा फावखुंग्रि लिपिका ब्रह्म बिथां। लोगोफोर लिपिका ब्रह्म हिन्दु धोरोमनिफ्रायनो बिलंस खालामो। आरो बाथियाव दं जोंहा बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय मस्ट हेन्डसाम फावखुंगुर अलंबार गयारि बिथां। लोगोफोर अलंबार गयारि बिथाङाबो हिन्दु धोरोमनिफ्रायनो बिलंस खालामो। आरो दथियाव दं जोंहा बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि गौतम ब्रह्मनि असे फिसाजो ग्रेसि ब्रह्म। लोगोफोर ग्रेसि ब्रह्म बिथाङाबो बर'नि जाखांफुनाय सासे मुंदांखा फावखुंग्रि आरो बिथाङा जिसुखौ मानियो एबा खृष्टान धोरोमनिफ्राय बिलं खालामो। स्निथियाव दं जोंहा बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय मुंदांखा फावखुंग्रि लोगोसेनो इउटुबार गेमस्रि दैमारि बिथां। लोगोफोर गेमस्रि दैमारि बिथाङा ब्रह्म धोरोम एबा हिन्दु धोरोमनिफ्रायनो बिलंस खालामो। आरो दाइनथियाव दं जोंहा बड'लेण्डनि आरो बड' फिल्म इन्डास्ट्रिनि मस्ट टेलेन्टेड एन्ड हेन्डसाम फावखुंगुर लिंसार बसुमतारी बिथां। लोगोफोर लिंसार बसुमतारी बिथाङा खृष्टान धोरोमनिफ्राय बिलं खालामो। आरो गुथियाव दं जोंहा बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय मुंदांखा एन्ड मस्ट टेलेन्टेड एन्ड लिजेन्डारि फावखुंगुर omprakash खेरखातारि बिथां। लोगोफोर omprakash खेरखातारि बिथाङाबो बर'नि धोरोम एबा हिन्दु धोरोमनिफ्रायनो बिलंस खालामो। आरो 10 नाम्बाराव दं जोंहा बर' फिल्म इन्डास्ट्रिनि बयजोंबो सिनायजाखानाय मुंदांखा एन्ड मस्ट टेलेन्टेड एन्ड समायना फावखुंग्रि हेलिना दैमारि बिथां। ओमफ्राय लोगोफोर हेलिना दैमारि बिथाङाबो हिन्दु धोरोमनिफ्रायनो बिलंस खालामो। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनाबानो जाबाय बेबायदिनो भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।